दासो खेमसि बादाम थिखोखांबाय आरोना नै सायाव। ओमफ्राय बिराद खामानि दंबावो आरोना दाबो नै इथाया गैला आरोना जोब्बाय, बिनिखायनो जाबथ'वाखै दा। नै नायदो गाइस, खोरखिया नै बेनो आरोना, नै खोरखिया। न'खौ माबायदि नुदों कमेन्ट खालामदो गाइस। नै नायदो, मोजां नुदों ना गाज्रि नुदों कमेन्ट खालामदो गाइस। ओमफ्राय नै बियो जों उन्दुग्रा आरोना नैयाव, ओमफ्राय बैयो थख' बिलाइनानै इयाव आइमोना उन्दुयो आरोना। ओमफ्राय नै बेयावथ' गैथ'वा, दा बानायगासिनोसो दं नालाय। नायदो गाइस जोंनि न'नि भिउखौ। मैया थिखोजोब्बाय आरोना बेफोर खेमसि बादामफोरखौ। ओमफ्राय दा बेखौ दोनो दङ, नैखौ मा होनो, नै बेखौ नै गाइस नायदोलाय जोंनि न'नि भिउखौ। मोजां नुदोंना गाज्रि नुदों? नै नायदो, माने इथा जाबजोबनो हायाखै, जाबजोबनो हाबाथ' माबायदि जागोन मिथिला गाइस। ओमफ्राय नै ओरै बाहेरायाव नायदो, नै इयावबो गोजौआवबो होजोब्बाय। ओमफ्राय नै इयाव बाबाया खामानि मावबाय दं आरोना। नै ओमफ्राय नै ओरै थिंबो लाबोना दोनखाबाय, नै थिं दोनांसिगौल' आरोना थिंखौबो। नै ओमफ्राय नै बेखौ दोनांगौ, दंफां गैया आरोना, नै दंफाङानो गैया। दा आङो गाइस सायाव गाखोबोबाय आरोना, भिम लुनायाव माने दै लुनांगौ आरोना, माने गोरान जाजोबना दं आरोना। दै लुयैया बिराद गोबावबो जाबाय नालाय, ओंखायनो आङो दा दै लुग्रोबाय आरो। नै नायदो गाइस भिडिअखौ, बाबाया गाहायाव खामानि मावबाय दं, ओमफ्राय आं गोजौआव दै लुबाय दङ आरोना। नै ओरै गाहायाव माइ दङ आरोना, तिलफारजों माबा खोबना दोननायाव माइ दांग्रि दोनफैदों। ओमफ्राय नै ओरैजाय आं लुबाय दङ गाइस। नायदो माबायदि नुयो भिडिअखौ। दा गाइस दैया जोबनानै आं गाहायाव ओंखारबोदोंमोन आरोना। ओमफ्राय नै दा आं थिखोग्रोना लानोसै दैखौ नै गोजौआव। गाखोना लाग्रोनोसै आं गाइस दा एबार, नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। अ माइ गडनेस गाइस, टेम्पारानो थांलायबाय आरोना। दाखालिसो सोलायदोंमोन, गोलैनानै थां। दा गाइस नै आं सायाव गाखोबोलायबाय आरोना। नै नायदो, ओरै बाबा गाहायाव। भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै गाइस।